बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। 5 जुलाइ अदेबानि मैया समबारखालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गिबि खेबनि थाखाय जिल्लानि गासै असि एबा पुलिस बिबानगिरिफोरजों जथुम मेल खुंफुंदों। बे मेलनि गेजेरजों बिथाङा गोबां बिथिंफोरखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे माखासे नेमखान्थि फालिनो बिथोन होदों। बे सावराय जथुमनि गेजेरजों बिथाङा आसाम पुलिस बिफाननि अफिसारफोरनो गोनां बिथांखिफोरनि बिथोन होनाय जादों। गिबि मन्थ्रिया बुङो दि आइजोफोरखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरनि हेंथायै मोनफ्रोमबो जिल्लानि पुलिस बिबानगिरिफोरा गोख्रों राहा लानांगौ। जिनाहारि बायदि जाथायफोरजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरनि हेंथायै 6 दाननि गेजेरावनो केस आजावनाय खेंफोरथिफोरखौ जमा होनो गिबि मन्थ्रिया पुलिस बिबानगिरिफोरखौ बिथोन होदों। बिनि अनगायैबो रायजोनि गेजेराव आथिखालाव सोमजिबाय थानाय थासारिखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबावो दि समाजाव समाजनि बेरेखा जिनाहारि खालामनाय, ड्राग्स बाहायनाय, जौ लोंनाय, जुवा गेलेनाय, थिर खेला गेलेनाय बेफोरनि सायाव पुलिस बिबानगिरिफोरखौ गोख्रों राहा लानो खावलायदों आरो जायफोरा समाज बेरेखा खामानि मावदों बिनि दायनिगिरिफोरनि सायाव थाबैनो राहा लानांगोन आरो भुगिनांनाय नखरफोरनो थार बिजिरनाय होनांगोन होननानैबो बिथां गिबि मन्थ्रिया बुंथियो। बे सावरायनाय मेलावनो फैगौ 3 दाननि गेजेरावनो गंफ्रामबो पुलिस थानायाव गंफायै गारि हरनाय जागोन आरो बोसोरफ्रामबो 2,50,000 रांखौ पुलिस थानानो हरनो थाखाय आथिखालनि सरकारा थांखि लाबाय होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंथिबावो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। सोनाब बेंगलाव बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि गोबाव सम बारलांब्लाबो दासिम बेवहाय हिंसायारि जाथाया जोबनानै थाङाखै। बे समावबो खौरां मोननो हाबावदों दि सासे बिजेपिनि मावथिया सोनाब बेंगलाव गावनि गंसे दखान खेवनो थांनायनि उनावनो बिनि गोथै सह'खौसो बोखांनो हानाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय रबिबारनिफ्रायनो बिजेपिनि बे मावथिया गोमानानै दंमोन। बिनि उनावनो मैया समबारखालि बिजेपिनि बे मावथिखौ थै नांलाजोबना थानाय गोथै सह'नि हालोदावसो बोखांनो हायो। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जेब्ला बिजेपिनि बे मावथिया गावनि दखानखौ खेवनो नागिरदोंमोन अब्ला टिएमसिनि मावथिफोरा दखान खेवनायाव हेंथा होदोंमोन आरो बे समावनो माखासे सुबुंफोरा फैनानै बिजेपिनि बे मावथिखौ लिंहरना लांदोंमोन। बे समनिफ्रायनो बियो गोमानानै दंमोन होनना खौरां मोननो हादों। दासिम मोनथिनो मोननायाव जाथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ रावखौबो हमनाय जाथ'वाखै होनना खौरां मोनबावनो हादों। दानिया फैबावदो। चिरांनि दालिगाव पुलिस बिफाना 2 सिखाव हमनो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सिखावजों लोगोसे गोबां खावनाय मुवाफोरखौ पुलिसआ बोखांनो हादों। हमजानाय 2 सिखावफोरा फारियै बङाइगावनि बुलबुल हुसैन आरो बाक्सानि थाइजुद्दिन खान। दा हमजानाय 2 सिखावफोरखौ चिरां पुलिसनि पुलिस थानायाव गसर थिसननाय जाबाय होनना खौरां मोननो हादों। हमजानाय सिखावफोरनिफ्राय गासै 3 बेटारि, 2 इनभार्टार, गंसे लेपटप आरो गंसे टिभि मोननो हादों। आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो। मैया 5 जुलाइ समबारखालि महाराष्ट्रआव बिधानसभा जथुमा सोलिबाय थानाय समावनो दावराव-दावसि सोमजिदों होनना खौरां मोननो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला महाराष्ट्र बिधानसभानि जथुमायाव अबिसिनि रिजार्भेसन खोन्दोखौ लानानै बुंथिगिरि भास्कर जाधवजों बिजेपि दोलोनि 12 एमएलएफोरा आयेन बेरेखायै गाज्रि आखु दिन्थिदोंमोन, जायनि जाउनाव बिजेपिनि 12 एमएलएफोरखौ सासपेन्ड खालामनायबो जादों। मख'नो गोनांदि बिजेपि दोलोआ अजद होनाय बायदिब्ला सदनाव अबिसि खोन्दोखौ लानानै बुंथिगिरिया समाय होआखैमोन। बिनिखायनो बे दावराव-दावसिया जानानै थांदों होनना बिजेपि दोलोनि एमएलएफोरा बुंथियो। दानिया फैबावदो। दैज्लां बोथोरनि समाव दैबाना जानाय थासारिनिफ्राय रैखाथि होनो काजिरङा माहारियारि पार्कनि थाखाय बकाखात महकुमा मेजिस्ट्रेटआ सेक्सन नं 144 आयेन फोसावना होदों। बे आयेनखौ मैया 5 जुलाइ समबारखालि फोसावनाय जायो। मख'नो गोनांदि काजिरङा माहारियारि पार्कनि जिब-जुनारफोरा बोसोरफ्रामबो दैज्लां बोथोरनि समाव दैबानाजों बोरि जायगा नागिरनानै 37 नं राजा लामाफोराव ओंखारबोना आश्रय लाफैयो, जायनि जाउनाव गोबां गारि मटर खारनायजों जिब-जुनारफोरनि जाब्रबथायफोरा जानानै थाङो।
बिनि थाखायनो जाहाथे गारि मटर खारनायजों जिब जुनारफोरनि जाब्रबथायफोरा जानानै थाङा। बिनि थाखायनो गारि मटरनि खारनाय स्पिडखौ घन्टासेयाव 40 किल'मिटार जानथाइ खारनो हानायनि गनायथि खालामना होदों। बिनिफ्राय गोबां स्पिड खारनायनि गनायथि होनाय जायाखै। लोगोसे लामा सेरनि धाबा, हटेल आरो रेस्टुरेन्टफोराव गिदिर गारिफोरखौ लाखिना दोननायखौ हेंथा फोसावदों। मख'नो गोनांदि सोरबा सुबुङा बे नेमखौ सिफायोब्ला सेक्सन 188 इन्डियान फाइल क'डनि सिङाव दाय जाबसिननोबो बिथोन होनाय जादों। बेराफारसेथिं बकाखातनि अफिसार बिथाङा बे नेमखान्थिखौ सिफायनायनि सायाव गोख्रों एक्सन लागोन होनना फोसावनाय जादों। दानिया आरोबाव गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सेक्रेटारियेटनि सावराय जथुम नावब्लाङाव मिरुनि आदार फेरेदग्रा उद्योग बिफाननि मन्थ्रि रामेश्वर तेलीजों बिटिआर खुंथाया बिटिआर ओनसोलाव आदार सोदांनाय आदब आरो उद्योग फसंनायनि सायाव मैया गुवारैनो सावरायलायो। बे सावराय जथुमायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि मासि सामलायनायाव मिरुनि आदार फेरेदग्रा उद्योग बिफाननि मन्थ्रि रामेश्वर तेलीजों लोगोसे बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथांमोनाबो बाहागो लादों। बे सावराय जथुमनि गेजेरजोंनो मिरुनि मन्थ्रि रामेश्वर तेलीआ बुङो दि मिरुनि मन्थ्रि हिसाबै सा-सानजा ओनसोलाव गासै 20,000 फिसा फिसा आदार सोदांथाय फसंथान गायसंनाय जागोन होनना आरो बिनिनो आसामाव 13,000 फिसा फिसा आदार सोदांथाय फसंथान गायसंनाय जागोन। लोगोसेनो बिटिसिनि गंब्रै जिल्लायाव मोनफा मोनफा फिसा आदार सोदांथाय फसंथान गायसंनाय जागोन होननानैबो बिथाङा फोरमायो। दानिया फैबावदो चिरां जिल्लानि बिजनीनि पुलिस थानानि सिङाव थानाय खावाटिकानिफ्राय ड्राग्सजों लोगोसे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला चिरां पुलिसआ थांनाय समबारखालि खावाटिका सारियालिनि गंसे गलानिफ्राय थफ्ला मोननै 141 ग्रामनि ड्राग्सजों लोगोसे गलानि बिगोमा फालांगिरिखौ हमनो हादों। मोनथिनो मोननायाव ड्राग्सनि बेसेना खमैबो 30 लाख रां जागौमोन होनना पुलिस बिफाना फोरमायदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ बङाइगाव जिल्लानि गरायमारि गामिनि थागिबि बकमबुल हासिन होननानै मिन्थिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं बे एखे सानावनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय पुलिस बिफानाबो जनाय ओनसोलनि रायजो राजाफोरनि मददजों गोबां बिबांनि गान्जा बोखांनो हादों। पुलिस बिफाना फोरमायनाय बायदिब्ला हमजानाय सुबुंखौ पुरन दले आरो राजु फेगु होननानै सिनायथि होदों। लोगोसे हमजानाय सुबुंफोरनिफ्राय 150 ग्रामनि गान्जा एबा फेग्रा मुवाफोरखौ बोखांनो हादों। आरोबाव फैबावदो मैया आसाम आयेन आफादनि नेहाथारिख'नि गासै मावख'फोरा मावदांसाफोरखौ लानानै जिएनबि जथुमसालियाव गिबि खेबनि थाखाय मोनसे लोगो हमज्लायनाय जथुम मेल खुंफुंदों। बे सावराय जथुमायाव फैगौ 12 जुलाइ 2021 खालारनिफ्राय जानो गोनां आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमनि थाखाय थियारि जानो थाखाय गासै मावख'फोरा आरो मावदांसाफोरनि आंखाल आरो अजदनि सोमोन्दै सावरायजानाय जायो। बे सावराय जथुमनि गेजेरजों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारिया बुङो दि खामानि मावनायाव जेबो गेदेर उन्दै गैया। जा बिबान मोनदों बेखौ गेबेङै मावलांनो आवगायोब्ला जायखिजाया मावनो लानाय हाबाफारिया जाफुंसारगोन होनना। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।